दिनै जोङो सारखौबो दिननानै फैगोन बेयाव बुंनो गोनां जेबो गैया जोंहा सानसे जोङो मोनगोन जोंनो रन्जन दैमारि सारखौ जोंनो नांगौ जों रन्जन नङाबा जोंबो थाया रन्जना जोंनि जायगायाव फैथारागोन एबार फैनानै जों रन्जनखौ माब्लाबाबो जोङो नेवसिनो हाया जों गारनो हाया जोंनो नांगौ रन्जन दैमारि सारखौ जेला जयपुर पाटलरगी ओरैनो भिमाजुलि बे गासै ओनसोलफोराव जयसिटी पार्टआव बेहायबो आंनि 100% नङाब्ला माबा मोनसे पार्सेन्ट बे कन्ट्रिबिउसन दङ मानोना दिनै बे ओनसोलाव बर'फोरखौ जों लाबोनानै दिनै सोफैदों दिनै बे गामिफ्रा एफआरसि जाबाय हाखौ मोनबाय दिनै बिटिआरआव हाबबाय दिनै अब्ला मा जुक्तिदों दिनै बेहाय माखासे बिथांमोना आंनि बेकग्राउन्डखौ मोनथियालासे आं नुदों जे बिपुल बसुमतारी बरेश्वरनि बिथाङा मोनसे समाव एबसु खालामबोदोंमोन दिनै इउपिपिएलनि बिबानगिरि इउपिपिएल हाबनाय लोगो लोगो दिनै जों आन्दलनाव बिथांखौ आं लोगो मोनबोदों आरो बे सोरबा गफोरनि जति दैमारि बिथांमोना बुंनो आंखौ मोजां मोनथिखायो पलिटिकेल सार्थनि थाखाय मानो गावखौ फाननानै लानो नागिरदों बिथांमोना आरो बे रबिन्द्र बसुमतारी दिल्लीयाव थाङोब्ला फ्लाइट टिकेट दाननानै ट्रेन टिकेट दाननानै जोंनो बिथांमोनखौ जेब्लानाखि पिसिआर जानानै आन्दलन खालामदोंमोन बिथांमोना बिपिपिएफमोन बे समाव जोङो ज' आन्दलन खालामना दिल्लीयाव ज' थांनानै दिनै आन्दलन खालामना फैग्रा दिनै बिथांमोना नंखाय खोथा बुंनो दिनै रतेन्द्र दैमारि मोनसे समाव एबसुनि बिथाङा माने बिबानगिरिमोन डिस्ट्रिक्टनिमोन बिथांमोना दिनै आंखौ मोजाङै सिनायखायो बिथांमोना मा मिनिं मा बाथ्रा बुंनो नागिरदों बिथांमोनालाय आंखौलाय आन्दलनखारि आंबो सासे आंहा गहपुराव थांनानै दिनै रायजो राजाफोरजों सावरायनो गोनां बाथ्रा दं आन्दलनाव थानानै गोबां जों आन्दलन खालामनायाव दिनै मुंख्लं जानाय न'खरफोर दङ बिथांमोनखौ जों दिनै नांगौ बायदि दिनै बिथांमोन सन्मान होनो हायाखै गामिफ्रा दिनै हाबाखै बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ दिनै नोंथांमोना बिटिआर सुक्ति जाखांनायनि उननिफ्राय दिनैसिमबो जोंखौ सन्मान होनानै जेरैबायदि बेहाय जों मर्यादा होनानै दिनै बे एकर्ड खालामखांनायनि उनाव खनसेबो दिनै सावरायजायाखै बिटिआर सुक्तिखौ दिनै इमप्लिमेन्टेसन जाजानायखौ आंबो लुगैयो मानोना दिनै आङो बिपिएफ राजनिति दलाव हाबदों राजनितिया आलादा बुस्थु आन्दलना आलादा बुस्थु बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामनांगौआ दुलाराय बर' फरायसा आफादनि दायित्व दं बेहाय बेबायदि होनानै दिनै नोंथांमोना गहपुराव थांजानायखौ मानो बाजादों बिसनाथ साराइलियाव थांजानायखौ मानो बाजादों दिनै नोंथांमोना दिनै होमब्ला माने बेहाय सांबिधानिक बे बुंबानो जाबाय बिपिएफआ बे समस्थियाव भट बिनो मोना होननानै बाखि समस्थियाव नोंथांमोना मानोथ' भट बिखो नोंथांमोनावथ' होमबा बुंदो जोंथ' बुङा बिदि एग्जाम्पल हिसाबै आं बुंबाय जे नोंथांमोनाव बिदि बुंजागोन गुबुनजों बुंजागोन आं बुङा खिन्थु नोंथांमोना गुबुनजों बुंजागोन जे माखासे 40टा समस्थियाव नोंथांमोना 40टा समस्थियावसो सोसनदों होमबाथ' बे जोंनि बिपिएफनि दैदेननाय हाग्रामा महिलारिया सुक्ति खालामना लाना फैनाय बे सुक्ति खालामना लाना फैनायाव दिनै इउपिपिएलआ जे राजनिति खालामदों इउपिपिएलआथ' बे 40टा समस्थियाव दिनै केन्डिडेट होदों इउपिपिएलआ दिनै बे 40टा समस्थियानि गेजेराव 40टा डिपार्टमेन्टखौ लानानै गभर्नमेन्ट सालायदों होमबाथ' नोंथांमोनखौ कुइसन खालामजागोन ना नोंथांमोना दिनै मानो बिदि माने मालायनि सुक्ति खालामना लाना फैनायाव इलेक्सन गेलेदों मालायनि सुक्ति खालामना लानाय फैनायखौ मानो नोंथांमोना दिनै इन्जय खालामदों बिदि सोंजागोन ना नोंथांमोनाबो जोंथ' बिदि सोङा जेराव डेम'क्रेसियाव बयहाबो राइट्स दङ जोंना सांबिधानिकबाबो जिथु अधिकार होखाबाय दिनै नोंथांमोनाबो गेले रायजो राजाफोर नोंथांमोना फुरा माने कनभिन्स खालामनानै ला जों नंखायनो दिनै गहपुर हालामनि बा बिश्वनाथ हालामनि आरो दिकेजुलि हालामनि बर'फोरा जेरै 60टा जिथु गामि हाबबाय बे 60टा गामि हाबनायाव जोङो दिनै बिपिएफ मोनसे राजनिति दोलो जानानै जेब्ला जों रायजोनि खाथियाव जोंबोथ' जिथु इलेक्सन गेलेग्रा नालाय जे बिपिएफ दल हिसाबै जिथु जोंनि समस्थियावनो सोखाबाय समस्थियाव सोनाय हिसाबै जोंहा भट बिनायनि अधिकारा जोंहा दङ जायफोर दिनै भट बिनायखौ बाजादों जायफोर दादागिरि बुंदों बिथांमोना जुदि माबा मोनसे कमप्लिटलि बिथांमोनानो दायनिगिरि जागोन जे बिपिएफ दलनि सायाव बिथांमोना जुदि थांनायाव जुदि माबा मोनसे जायोब्ला जोंनि सायाव जुदि एटेक खालायोब्ला जोंखौ बायदिसिना बिथांमोना जिबायदि थ्रेटेनिं होदों थांनो मोना जोंनि सायाव बाथ्रा जिदि इलिगेसन लाबोदों बिथांमोना बेहाय माबा मोनसे जाथाय जायोब्ला जाय बिथांमोना दिनै बुंदों ससियेल मिडियानि गेजेरजों बिथांमोननि सायाव आयेननि बेबस्था जों लानाय जागोन मानोना दिनै सांबिधानिक बिरोधि बिथांमोना बिदि बुंदों जों भट बिनायनि अधिकार गैयानो मानो गैया जोंनो सांबिधानानो जोंनो अधिकार होखादोंब्ला मानो मिसलेट खालामदों रायजो राजाफोरखौ सक्तिखौ मोजाङै इमप्लिमेन्टेसन खालाय जों सक्तिनि रावबो बिरोधि नङा मानो गोनां हाग्रामा महिलारि बिथाङाबो सुक्तिनि बिरोधि नङा बिपिएफआबो सुक्तिनि बिरोधि नङा आङो दिनै बिपिएफआव थानाय हिसाबै आङो रावबो दिनै बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा बे सुक्तिनि बिरोधि नङा आरो बिथांमोना बुंदों हाग्रामा महिलारि बा बिपिएफ दला माने केस होदों होननानै बुंदों मानो एसेबां नंखाय खोथा बुङो फालाय तथ्य दंना गैया बिथांमोनावलाय माला बिपिएफआ केस होफोरखो जेराव नों हाग्रामा महिलारि बिथाङानो बेहाय उइटनेस दङ सरकार थानायबाथ' दायित्व लागौमोन बिथाङा बुंबाय थादों दायित्व लागौमोन दा दिनै दायित्वआ जिथु माने प्रमद बर' बिथांनाव गोलैबाय इउपिपिएलनि सरकार गोलैबाय जिथु दिनै बिथांमोना
PIL खौ सोर होनायमोन PIL होग्रायाथ' दिनै चन्दन ब्रह्म एक्स मन्त्रि खाम्फा बरगयारि डिपुटि बिथांमोनासो PIL होदों बिथांमोना सोंबानो जाबायना बिथांमोनासो मोनथिगोन मानो केस होनायमोन दिनै बिथांमोना केस होदों दिनै जोंनि सायाव मानो जाबनानै होनो नागिरदों नंखायनो दिनै जोंहा BPF हिसाबै थांखागोन रायजोनि खाथियाव जों भट बिहैखागोन रायजो राजाफ्रा जोंखौ अनसायगोन बे रोखा जाना दं नंखायनो फैबाय थानाय दिनाव जेब्लानाखि BPF आ गभर्नमेन्ट जागोन अब्ला जोंनि BTR सुक्तिनि दफाफोरखौ जों जेसां हायो इमप्लिमेन्टेसन मोजां खालामनो थाखाय जों माने फुल्लि सापर्ट खालामगोन माने दफाफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामनांगौबाथ' गभर्नमेन्टनि दायित्व थाखागोन आरो जेराव कमिसनाव दिनै एबसुआ दङ जिहेतु बेखौ एबसुआथ' रुल लाखागोनानोसो नङा होमब्ला बे दिनैनि थारिखआव UPPLआ जानला मोनला UPPLनि दैदेनगिरिफ्रा बुजिया सोमजिया आंनि सायाव बिथांमोना इलेक्सन लाबोदों आंहालायनो खुनु बेहाय माने नैतिक अधिकार गैया भट बिनायनि अधिकार गैया गहपुर बा सनितपुर बा बिसनाथआव आंहा बिदिनो कन्ट्रिबिउसन गैया होननानै बिथांमोना मानो नंखाय खोथा बुंलाबायदोंलाय आंनि कन्ट्रिबिउसनखौ बिथांमोना बिजिरनानै होनो हानाय नङा आंनि कन्ट्रिबिउसनखौ बिथांमोना बुंनो आन्दोलनाव निजा आंहा बिदा सासे जिउ गोमाबाय आन्दोलनाव आंनि न'खरा माखासे दंस जादों दिनै बिथांमोना गोबां नंखाय मेसेज होनो नागिरदों खारनानै दिनै गुबुन जायगायाव थाफैनो गोनां जादों दिनै आङो BTC सुक्ति जायैनि सिगां आं दिनै उदालगुरि ओनसोलाव थानानै आन्दोलननि गेजेरजों दिनै बिहां स्टाब्लिश जादों स्टाब्लिश जानानै दिनै आंखौ उदालगुरियाव दिनै आङो थानानै उदालगुरिनि सासे बाखिन्दा जानानै दिनै दनथि समस्तियाव बिजाथि जानानै दिनै इलेक्सन गेलेनानै बे ओनसोलनि रायजो राजाखौ भट होनानै आंखौ देरहाहोदों आंहाबोथ' दायित्व दंना आं सासे आन्दोलनखारि हिसाबै मा सनितपुर मा गहपुर सारा आसाम सारा भारतआव थानाय बर' सुबुंफ्रा गावनि राव गावनि हारि गावनि हारिमुखौ लानानै उदां माबै माने हांबिदानिबानि अधिकारनि सिङाव थानानै थांना थानो थाखाय बयबो लुगैयो नोंथांमोननि बायदि थौले गोसोनि बोलो लानानै जों दिनै आन्दोलन खालायाखै जों दिनै 26 बोसोर आन्दोलन खालामनाय एक्सपिरियेन्स दङ बर'नि जारिमिनखौ बुफ्रुना होनोबा जों बिराद बेरखांगोन दायनिगिरि आंनावल' नङा नोंथांमोना जि बाथ्राफ्रा दिनै आंखौ इलेक्सन लाबो नोंथांमोनावबो दाया दङ जाति गावस्रानायनि दायित्वआ नोंथांमोनावबो दङ नोंथांमोना बेबायदि बाथ्रा बुंनायनि थाखायनो जातिया गावस्राबाय थादों जों जातिखौ गावस्रा होआखै जों खौसे खालामनो थाखाय बिराद सेस्था खालामबोदों जोंहाबो आन्दोलन खालामनो थै दङ जोंबो आन्दोलन खालामबोदों जों फैबावगोन बेबायदि आरो नंखायनो दिनै बिथांमोना नंखाय खोथा होनानै रायजोनि गेजेराव इसेबां इमोसनेलि ब्लेकमेलिं लाबोनानै बाथ्रा बुंनो नाङा जाय बिथांमोना दिनै आंनि सायाव इलेक्सन लाबोदों कुनु बिथांमोना आंनि सायाव मोजां माने तथ्यखौ लादों आं मा मावबोदों आं मा खालायदों बिथांमोना मोजाङै आंनि सायाव माने मा होनना बुङो बेखौ नायबिजिरथों आंनि सायाव आरो बिथांमोना अब्लासो बिथांमोना बुंनो हागोन ओंखायनो आंहा बिथांमोननि बुंनायनि सायाव जेबो बाजानांगौ गैया बिथांमोना राजनिति भाबे बे हादै सारखागोन बुंखागोन आंहा बेखौ बाजाया बिथांमोना मा बुंदो आंनि लक्ष्यआ जाहैदों मा सनितपुरनि बर'फोर बा बिसनाथनि बर'फोरखौ बे BTC नि सिङाव मोरैहाय कन्टिगिउटि मेनटेन खालायनानै समस्ति बानायना होनो हागोन BCDC बानायना होनो हागोन मोरैहाय माबायदि बिथांमोननि माने हांबिदानि बाबे खेमता जों होनो हागोन बेखौसो आं लक्ष्य लानानै खामानि मावगोन आरो आं फंसे खोथा बुंनो सानदों जे सनितपुर आरो बिसनाथ डिस्ट्रिक्टनि बर' सुबुंफोरनि जिथु आन्दोलनाव गोबां मैखोम बाहागो लानानै जोबनायाव जिथु बिथांमोननो 60टा गामिल' होनो नागिरनाया बेखौ जों बुंखानांगोन 60टा गामिल' नङा मानोना जेब्लासिम आङो हानायसिमखौ आरो जितु आन्दोलन खालामनाय जितु फैबाय जाहाथे बे ओनसोलनि बर'फोरखौ माने राजनितिक भाबे बिथांमोननो BTC नि सिङावनो सरजाबनानै कन्टिगिउटि मेनटेन खालायनानै जितु BTC नियाव सोनायखौ जों 100% बेखौ आंबो हानायसिमखौ आंनिफ्राय फुल्लि सापर्ट दं आरो नंखायनो बेखौ सनितपुरनि रायजो राजाफ्रा माब्लाबाबो साननाङा जे दिनै एजे आंखौ आरो आंबो प्रेस मोसाहारि हिसाबै बावबाय होननानै साना मानो जों आं बेखौ लानानै जों आन्दोलन खालायदों नालाय जे बिथांमोना जिबायदि नंखाय खोथा जिबायदि नंखाय मेसेज होदों बे माब्लाबाबो जानो हाया आंहा बिनि सायाव बिराद बिसास दं नंखायनो आङो नैबे 5 बोसोराव आं गोबां एसेम्ब्लियाव कुइसन लाबोबाय नैबे गोबां कुइसन लाबोबाय बिथांमोना जाय नंखाय बुंदों एसेम्ब्लियाव कुइसन लाबोआखै मा होनो नैबे कुइसननि गेजेरजोंनो नोंथांमोना नांगौ जायोबा आं रोखायै फोरमायनो हागोन नंखायनो जोबनायाव बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन आरो अननाय आरो खुलुमनायखौ बावहरनानै दिनै बे निउस 424 बड'लेण्डनि नोंथांनिसिम आरो नोंथांनि फेमिलिनिसिम आरो साफ्रोमबो रायजो राजानिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनानै बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय गोजोन्थों थेंक इउ